चिरां जिल्लानि निसिमा बियाबनि इउपिपिएलआ गासै दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लानानै मैया अक्ट' 28/1/2022 आव मोनसे मावबादा आरो सावरायमेल खुंफुंदों। चिरांनि 16 नं निसिमा बियाबनि गासै 10 भिसिडिसिनि मासिगिरि, लेङाइ मासिगिरि, सोद्रोमाफोर, इउपिपिएल ब्लक प्राइमारिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लानानै मैया भारत-भुटान सिमनानि मालिभिटा खैसिगुरिनि बिमा दै सेराव मोनसे सांग्रांथि सावरायमेल खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन एमसिएलए माधव चन्द्र सेत्री, बारग' एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म, निसिमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दुलाल बसुमतारी, नेहाथारि कालीचरण बसुमतारी आरो गासै बियाबनि सिङाव गोग्लैनाय भिसिडिसिनि मासिगिरि, सोद्रोमा आरो मावथिफोर। আজি আমাৰ ইয়াত চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নিচিমা সমষ্টিত যিমান কেইটা আমাৰ বিচিডিচি আছে 10টা বিচিডিচি আৰু 10টা প্ৰাইমেৰী কমিটি আৰু আমাৰ ব্লক কমিটিক লৈ এটা প্ৰগ্ৰাম ইয়াত আয়োজন কৰিছে। বিশেষকৈ আমাৰ ব্লক কমিটি তথা আমাৰ বিচিডিচিৰ চেয়াৰমেনসকলৰ বা প্ৰাইমেৰীৰ প্ৰেচিডেণ্টসকলৰ মানে নেতৃত্বত ইয়াত এটা ৱৰ্কশ্বপ আৰু ট্ৰেইনিঙৰ এটা প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰা হৈছে। এতিয়া আমি ইয়াত উপস্থিত হৈ আমাৰ মাজত যিবিলাক আমাৰ চেয়াৰমেনসকল আছিল বা প্ৰাইমেৰী লিডাৰ্ছসকল আছিল সকলোৰে মত বিনিময়টো আমি লৈছোঁ। তেখেতসকলৰ নিজৰ নিজৰ মতামত ইয়াত দাঙি ধৰিছে আৰু বিশেষকৈ আমাৰ দলৰ বিশেষকৈ ইউপিপিএল দলক আমি কেনেকৈ শক্তিশালী কৰি লৈ যাম আৰু বিচিডিচিৰ জৰিয়ে আমাৰ ইয়াত বসবাস কৰা এই নিচিমা এৰিয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক বা আমাৰ দুখীয়া শ্ৰেণীৰ ৰাইজক আমি কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পৰা যায় এইবিলাকত ইয়াত আলোচনা কৰিছোঁ আৰু নিচিমা সমষ্টিক আগন্তুক দিনত কেনেকৈ মানে এটা ভাল পৰ্যায়লৈকে লৈ ইয়াত থকা যিবিলাক মানে প্ৰব্লেমবিলাক আমি বিটিআৰ কাউন্সিলক লৈ কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰিম এই বিষয়ৰ ওপৰত বেছি গুৰুত্ব দি ইয়াত মিটিংটো আৰম্ভ হৈছে বা এতিয়া চলি আছে। নাই ইয়াত ডেভেলপমেণ্ট ক্ষেত্ৰত আপোনাৰ ৰাস্তা ঘাটটো আমাৰ বিশেষকৈ যি মূল ৰাস্তাটো আমি চাপাগুৰিৰ পৰা যি সোমোৱা যি ৰাস্তাটো আছে এই ৰাস্তাটো আমাৰ প্ৰায় হৈ গৈছে আৰু কামটো আৰম্ভ হোৱাৰ বাকী আছে। আমাৰ আসাম মালাত অধীনস্থ এই ৰাস্তাটো হৈ আছে আৰু আমাৰ বিশেষকৈ এই নদীত আমাৰ এটা দলংটো বিশেষকৈ টুকুৰাঝাৰৰ পৰা সোমোৱা যি পাটাবাৰী ৰাস্তাত যে দলংটো হৈছে আমি এই দলংটো অতি সোনকালে কমপ্লিট হ'ব লাগিব বুলি আমাৰ ৰাইজে বিচাৰিছে আৰু আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰাও এটা প্ৰেছাৰটো ক্ৰিয়েট কৰিছে। যিজনে কাম কৰি আছে তেখেতক অতি সোনকালে এই দলংটো কমপ্লিট কৰিব লাগে বুলি আমি তেখেতক মানে এটা অৰ্ডাৰ জাৰি কৰিছোঁ আৰু নিশ্চয় তেখেতেও কৈছে আমি অতি সোনকালে মই এই দলংটো কমপ্লিট কৰি দিম বুলি এই কণ্ট্ৰেক্টৰজনে আমাক জনাইছে। তো বাকী পানীৰ ক্ষেত্ৰত জেজেএমৰ জৰিয়ে আমাৰ বিশেষকৈ জল জীৱন মিছন যি এটা প্ৰজেক্ট আছে চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ যি আঁচনি আছে এই আঁচনিৰ জৰিয়ে আমাৰ বিশেষকৈ বিটিআৰৰ তেখেত নীলোৎ চৰকাৰী ডাঙৰীয়া ইয়াত ঘূৰিছে। ইয়াত ঘূৰি আহি সকলো আমি ক'ত কেনেকুৱা পানীৰ অসুবিধা আছে পানী খোৱা পানীৰ যিবিলাক অসুবিধা আছে এই অসুবিধাটো তেখেতে চাইছে আৰু নিশ্চয় ইয়াত এটা আঁচনিটো তৈয়াৰ কৰা হৈছে। এই আঁচনিৰ জৰিয়ে আমাৰ ৰাইজেও এই খোৱা পানীৰ মানে সুবিধাটো পাব। নহয় আমি শুনিছোঁ আমাক বিশেষকৈ এই এৰিয়াৰ পৰা আমাৰ ইউপিপিএল জিএছপি বা বিজেপিৰ কৰ্মকৰ্তাসকলেও আমাক এটা ৰিটেন এপ্লিকেশ্যন কৰিছে। ফুলগুৰি বিচিডিচিৰ চেয়াৰমেনে আমাৰ ৰাইজৰ পৰা মানে চৰকাৰী ঘৰ দিম বা কিবা দিম বা চৰকাৰী আঁচনিবিলাক দিয়াৰ নামত কিবা ধনটো লৈছে বুলি আমি গম পাইছোঁ। আমি এটা তদন্ত কৰি আছোঁ। এটা তদন্ত কমিটি এটা সেই ধৰণে গঠন নকৰিলেও আমাৰ এটা টিমে তদন্ত কৰি আছে। এই তদন্তৰ ফলত যদি তেখেতৰ ওপৰত দিয়া অভিযোগটো যদি সঁচা হয় তেনেহ'লে নিশ্চয় তেখেতৰ ওপৰত এটা ডিচিপ্লিনাৰী একশ্যনটো লোৱা হ'ব। दिनै जों बेहाय निसिमा ब्लकनि जेसेबांनाखि बिसिडिसि प्राइमारि लिडारफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे वर्कशप खुंनाय जादों बेवहाय जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय जेसेबांनाखि सुबिदा फैयो आसनिफोर फैयो लोगोसे पार्टिजों बोरै गोरोबनानै थानो हायो प्राइमारि बिसिडिसि बेनि थाखाय बे थांखिखौ लानानै जों बे वर्कशपखौ खुंनाय जादों। जोंनि बे बिटिआर सरकार दानायनि उनावहाय जोंनि पार्टिया बेखौनो सानदों आगोलनि समफ्रावहाय गुबुन गुबुन पार्टिफोर जेरै बिपिएफनि बिसोरखौ बुंबोबाय थानाय जादों गोबां समावनो जाख्ल'नानै बिसोर माने माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ पाब्लिकनो होनो हायाखै। नाथाय जोंनि बे इउपिपिएल पार्टिनि जुगेदि मोनसे परिबर्तनखौ जों लाबोनो गोसो जादों। बेनो जाहैबाय
गासैबो जोङो पाब्लिकनि वार्कार्सफोर जेरै BCTC होन प्राइमारि होन जोंनि दैदेनगिरिफोरा जुदि सांग्रांथि थायोब्ला जुदि ट्रान्सपारेन्सि खामानि मावनो हायोब्ला पाब्लिकनि अभाब अभिजुगखौ मोजां मिथिनानै बिसोरखौ जोङो मोजां हेफाजाब होनो हायोब्लानो जोंनियाव माखासे जाख्ल'नाय गैयै खामानिया जागोन आरो जोंनियाव माखासे वार्कार्सफ्रा लोगोसे माखासे साधारन सुबुंफ्रा माने कनसियास जायोब्लानो सांग्रां जायोब्लानो जोंनि मावग्राफ्राबो जेरै BCTCनिखौनो होन चेयारमेनफोरखौ मेम्बारखौनो होन बा प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौनो होन बिसोर खुनु खामानिखौ माने जाख्ल'नो हानायनि सुबिदाखौ मोननाय नङा। जे नैबे नोंथांमोननि ओनसोला मोनसे गोथौ ओनसोल होननानै बुंजायो। जों निस्सय बेवहाय फोथायनाय दङ जोंनि ओनसोला बहुद बेकवार्ड ओनसोल बयबो मिथिगौ खुनु कानेक्टिभिटि थिग गैया ओरैहाय लोंग्रा दै थिग गैया नाथाय जोङो गोबां समावहाय आल'सनानि गेजेरजों जोङो जोंनि गोजौ लेभेलनि लिडारफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों माने जोंनि ओनसोलावहाय कमिउनिकेशना दा एसेब्लाबो बे 4 बोसोरावहाय फैसिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा जेरै जोङो बावैसो माखासे लिडारफोरजों रायज्लायदों माखासे ओरैहाय माख्रा नदि माख्रा दै लोगोसे ओरैहाय नांगोल बेजों कानेक्टिभिटिनि थाखाय मोननै दालां होनायनि बेबस्थाखौ खालामगासिनो दं होननानै जोंनो मिथिहोदों। लोगोसे दैनि समस्या ओरैहाय आमटेकानिफ्राय लानानै मालिबिटा ससिपुर बे ओनसोलाव बहुद दैनि समस्या दङ। बे दैनि समस्याखौबो माखासे नै मा होनो मात्रि बे प्रजेक्टनि गेजेरजों खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों। 7थासो जायगायाव अलरेडि खालामबाय। लोगोसे जोंनि दानि वाटार डिपार्टमेन्ट PHD डिपार्टमेन्टनि EM नीलुत सरगिरि बिथांजोंबो आं दाखालि रायज्लायनो मोन्दों। बिथाङा बुंदों 2023 आरो 24नि गेजेराव उत्तर ओनसोलाव खुनु दैनि समस्या लोंग्रा दैनि समस्या थानाय नङा होननानै बिथाङा जोंनो रोखायै मिथिहोदों। बेनि थाखायनो जोंहा नंगुबै बिसास दङ बिथांमोनहा जोंनि बे उत्तर ओनसोलनि दै लोंग्रा दैनि समस्याखौ निस्सय गोजान खालामना होनो हागोन। जे दाखालि दैलाङाव जे जानानै थांनाय दाखालि दैबाना सिसुबारि ओनसोलावहाय माने जानानै थांनाय बे समस्यायाव गोबां जोंनि आसामनि दैदेनगिरिफोर पीयूष हाजरिका बिथां वाटार रिसर्सनि मिनिस्टार बेजों लोगोसे जोंनि गार्जेन मिनिस्टार इउजित ब्रह्म लोगोसे जोंनि BTCनि वाटार रिसर्सनि EM उकिल मसाहारि बिथांमोनखौबो जों मोन्दों। इभेन जोंनि BTRनि चिफ बिथाङाबो फैदों। लोगोसे माने बहुद जोंनि लिडारफ्रा फैदों बे ओनसोलाव नायफैदों आरो माखासे एमारजेन्सि हिसाबै बे सिसुबारि ओनसोलनि बे खुरख'नायखौ थेनो होननानैबो चिफनि OSD सारनि थ्रुयैनो बे खामानिखौ एमारजेन्सि मावदों थेनोबो हादों एसे उन सिगांब्लाबो। बिनि उनावहाय बे सिसुबारिनि दारैनो जोंनियाव माखासे दैदेनगिरिफोर नामायनायनि दारैनो दा खमैब्लाबो 7था गुबुन गुबुन जायगायावहाय सिसुबारिजों लोगोसे बे खाथि खाला दैनि समस्या जेरै माख्रा आरो नांगोल बिनि सायावहाय 7था बायदि प्रटेक्शना फैसिगोन होननानै अलरेडि दाखालि एसेम्ब्लियावबो जोङो खोनानो मोन्दों मोनबा बेजों लोगोसे एडिशनेल मोननैया हाबफाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों SDRF आरो FDR आरो माखासे SOPDआवबो फैगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिनि थाखायनो जोंनाव फोथायनाय दं जोंनि UPPL पार्टिनि लिडारफ्रा निस्सय जोंनि उत्तर ओनसोलखौ एसेब्लाबो बे 4 बोसोराव नायगोन आरो जोंनि बे दैनि समस्याखौ खुरखानाय दैनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन।